Was practice better? I'm Hagrama Mohilari. Why should I bother what is done in BTR? दा मोनद' हारिया जोंनि बिटिसिजों लोगोसे अल आसामावनो एसटि डिमान्ड खालामबाय थादों। बेखौ लानानै जोंनि गोबांथार माखासे दैदेनगिरिफोरा गाव गावनि अपिनियनखौ होबाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोंनि जाय थाखानाय एसटि माहारिनि गेजेराव गोबां कुइसन थारैनो जाय मोनद' हारिया एसटि जामारोब्ला मा खहा जागोन बे माने गोबां सोंथि जादों आरो जोंनि इन्टेलेक्सुयेल माखासे गेदेमाफोरा बिनि सायाव माने एक्सन लायाखै बे माने गोबां कुइसन जागासिनो दङ। दा नैबे समाव जोंनि बर'निनो गोख्रों दैदेनगिरि आरो पलिटिक्सनि सासे स्ट्रं दैदेनगिरि सिगाङाव बिथाङा कंग्रेस कमिटियावमोन दा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बिनिफ्राय ओंखारबोना बर्तमान इउपिपिएलआवनो दं खोमा इउपिपिएलआव हाबनानै थादोंमोन आरो इउपिपिएलआव दा बिथां सारा मा फोरमायखो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ कमप्लिटलि नायलांब्ला बुजिगोन बिथाङा गासै माखासे दा जोंनि बिटिसिआव सोलिनाय जिथु थासारि बेखौ नोजोर बोनानै आरो बिटिसि गभर्नमेन्टजों आरो बिटिसिनि माखासे रिजनेल पलिटिकेल्सनि गोबां माखासे बाथ्राफोरखौ लानानै बोरै सोलिदों बिनि माखासे थासारिफोरखौ लानानै खेंफोरथि होदों नोंथांमोना फुल नायलांब्ला बुजिगोन। बर' हारियाथ' मैया दाखालिनि रायजो जानाय मोनसे हारि नङा। सबसे गिबिसिन बे हालामाव फ्राय 7,000 years ago आरियानफोरनि सिगां जों दंफैयो। द्राबिडियानफोरनिबो जों बे ओनसोलाव सिगां जिहेतु हादान सिफायजेननाय जों जाथि बे हिसाबै बर'नाव इन्टेलेक्सुयेल गैया होनब्ला नंखाय जागोन। खिन्थु बर'नि इन्टेलेक्सुयेला दिनै जेबायदि बाहागो लानांगौमोन दिनैनि बे एसटि बिनायनि एगेन्स्ट गसंथानायाव बिथांमोनहा नांगौ बायदि नुजाथिफैयाखै। खारना बेनिखायनो जे अलमस्ट एभ्रि बर' इन्टेलेक्सुयेल्स मानो साइलेन्ट बिथांमोना मानो साइलेन्ट खारनखौ खोन्थानि साफ्रोमबो बर' इन्टेलेक्सुयेला मोनसे नङा मोनसे पार्टिजों बिसोरो पलिटिकेलि जड़ित जानानै थायो माने बायास जाना दङ। आरो इउपिपिएलआ दिनै अपेन फैनानै एसटि होनो मोनाबो होननो हाया एसटि होनांगौबो होननो हाया। बिपिएफआबो बायरायाव फैनानै एसटि होनो मोना आरो एसटि होनांगौबो होननो हाया। होमब्ला सोरबाया बिपिएफआव दङ बे बर'नि इन्टेलेक्सुयेलफ्रा सोरबाया इउपिपिएलआव दङ सोरबाया उमुगाव दङ। दा बे जाहोननि थाखाय नोंथाङा जेबायदि कंग्रेसआव थानाय समावहाय सबसे गाज्रिसिन मोनजानाय गर्जन मसाहारिया नैबे 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनो नागिरनायनि थाखाय गौरब गगৈ बिथांजों राहुल गान्धीनि सिगाङाव खनसे नङा खननैसिम आङो हेंथा हुंथा खालामबोनो गोनां जादों। मोनफ्रोमबो गौरब गगैया आसामनि डेलिगेसनाव थाङोब्ला बिथांमोनहा 6टा जनगोष्ठीनि एसटि होनांगौ होननानै राहुल गान्धीनि दाबि प्रस्ताब दैखाङो। लोगो लोगोनो आंबो गसंनानै होनो जे अरे राहुल जी हमको देखो कि हम भी आंदोलनकारी था 2011 सन से 2020 ये बीटीआर एकटक में भी आंदोलनकारी में था। मैं भी बोडोलैंड मांग क्या करता था लेकिन ये सबको सर के अभी नेशनल पार्टी डेमोक्रेटिक पार्टी कांग्रेस में योगदान दिया। देखो हमारा कांग्रेस का नेता लोग अभी भी ये मांग कर रहे हैं तो मेरा मांग क्या होगा? मैं बोडोलैंड मांग करेगा क्या अभी भी कांग्रेस में रहे कर नहीं बिनिफ्रायनो गौरब गगैजों गाज्रि मोनजाखानाय गजना आङो जेरावखि था इउपिपिएलआवनो जा बिपिएफआवनो जा आंनि स्टेटआ बेनो एसटिखौ जों होनो मोनाखै। गर्जना हारिनि थाखाय मावनो जेबायदि प्लेटफर्मखौ मोननांगौमोन आं बै समाव मोननो हायाखै। एनडिपिजों जयेन्ट एक्सन कमिटि जानाय समावबो आङो बेबायदि नांगौ बायदि प्लेटफर्मखौ मोनखायाखैमोन। दा बिपिएफआव थायोब्लाबो आङो बे प्लेटफर्मखौ मोननाय नंखायामोन। इउपिपिएलआव फैबाय आं दिनै बाहायबो आङो मोनखानाय नङा। दा बै आंनि थासारिमोन जेब्लानाखि आं कंग्रेसआव फैदों जा एसे सुबिदा मोनदों आं बाहाय मावनानै दिन्थिदों जे गर्जनाबो नांगौ बायदि खैफोद आफोदनि समाव हारिनि थाखाय बाहायजायो। आङो कंग्रेसआव थानाय समावबो दोखो होनबोबाय थाखादों जे हाग्रामाखौ खनसे नङा खननै नङा जोखोलै जोदावलाय फिउ जोहरबाय थेवब्लाबो बेयो बै सैमाफ्रा बिगोमाजों गाज्रि मावनानै बुजानानै खायां होननानै थांसै ओमफ्राय उनाव लान्जाय फेग्रब फैफिनसै बे आखलखौ बियो लाफिन होननानै आं बुंदों बेखौनो खालामबाय बियो दिनैहाय 28टा मोननायनि उनाव व्हाट प्रभोक हिम। दा बेनोब्रा जोंनि गलामिया जोंनि आन्चलिक दलनि गलामिया बेनो बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा
माने शिफ्ट जानो थाखाय नि केलकुलेसना गिलु बलो केलकुलेसन हायिखौबो आं हायो होनगोन जायखौबो जायो होनगोन बे फैला जे बरगयारि मोननैसो जथन' दिनाय एयारपर्ट आमि दलां बनायदिम दा जोंनि माखासे इलेक्सन केम्पेनफ्राव नोंथाङा नुबाय आपना एसटि ना लागे रायजो राजाफ्रा बारा बिथांनि बुंनायखौ मानियाखै ओइ एसटि लागे फास ना माथि लागे फास बे प्रभकिं नङा होमबा जेराव गाव बुंनांगौआनो गैया आरो बुंनो नाङा बेखौ सासे बर'नि दैदेनगिरि आन्दोलनकारि हिसाबै दा बेफोरबायदि माखासे आनवान्टेड एलिमेन्ट जायखौ खर'आव लानानै नाङै समाव बुङो बेफोरनि अब्लिगेसननि थाखाय बिथांमोना दिनै सोरनिबा गलामि जानांदों आच्छा बड'लेण्ड मुभमेन्ट जाबा गर्जन मसाहारि बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टआव ओंखारफिननो हागोन ना हाया रायजो राजा बिथांमोना सोंफिननो कनसेप्टआव बड'लेण्ड मुभमेन्ट थुब्ला गावस्रानाय बायदि एसे मालाबा फिल जायाना जे UPPL बिनो होनो मोना BPF बिनो होनो मोना UPPL नि समाव साख्रि थिसनब्ला BPF आ दानगारनो नागिरो आमुगनि समाव साख्रि थिसननो नागिरबा आमुगा दानगारनो नागिरो बेयावथ' बर' मानसिफ्रानो बा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो माखासे साख्रि बेखौ मानो दानलायनो नागिरनाय नोंथाङा जाथिताबादा खम जालांबाय नामा नोंथाङा BPF नि सेन्ट्रेल अफिसाव थां नोंथाङा UPPL नि सेन्ट्रेल अफिसाव थां बिथांमोननि अफिसनि महरानो गैया बिथांमोननि पार्टिया कनस्टिटिउसनानो गैया दा थिग बेबायदिनो जे BP पार्टिहा गावनि थाखानाय कनस्टिटिउसन गैया अफिसा माबायदि सालायनांगौ बिनि आब्रुथियानो गैया बिनि महरानो गैयाबा बे एखे जिनिसा UPPLआवनो दङ दा बेखायनो माबाबा सोरबा बुंदोंबा माबेबा सोरबा मावदोंबा कनस्टिटिउसननि अब्लिगेसन नङा जे जों बेखौ लाखिथारनांगौ दा बेनो आरो दा ओंखायनो आं होननोसो लुबैदों दिनैहाय आं UPPLआव दङ बिथांमोननो बेसेबां गाज्रि मोना खिन्थु आं मिथिगौ जोंनि UPPनि लिडारफ्राबो वार्कारफ्राबो बे खोथाखौ मोजां मोनगोन जे मोनसे पार्टि बायदि जुदि महर लानानै गसंबाय थानांगौबा फार्स्ट एन्ड फरमस्ट नोंनि संबिधाना रोखा जानांगोन पार्टिनि आयेन खानुना रोखा जानांगोन बेनिफ्राय अफिस प्रेसिडेन्ट जिरायग्राया बबे प्रेसिडेन्ट जिरायग्रायानो साजायनाया मिनिमाम आरो मेक्सिमाम बेसेबां माबायदि जानांगौ IT सेला बहा जिरायगोन ससियेल मिडिया बहा जिरायगोन ST सेला बहा जिरायगोन OBC सेला बहा जिरायगोन महिलाया बहा जिरायगोन बेफोरखौ थख' खालामनानै होगोरलाय बेनिफ्रायसो जे बिथांमोना अफिसियेलि संबिधाननि नैबे खामानिखौ मावबोदोंमोन रायजो राजानो खोथा होदों दा बे जिनिसखौहाय जुदि सिगाङाव मावनायखौ नुयोमोनब्ला BPFखौहाय UPPLआ हयथ' बिथांमोननि खोथाखौ लानानै बा बिथांमोननि साख्रि होनायखौ हयथ' हेव खालामनाय नङामोन दा बे एखे जिनिसखौ BPFआ रिपिट खालामबाय आरोमा दा गिभ रिसपेक्ट टेक रिसपेक्ट होननाय बायदि सिगाङाव BPFआव मावबोबाय आरो UPPLआ BPFखौ खिथेर लाबाय आरो दा नै UPPLआ जेननानै BPFआव फैलायबाय BPFआ UPPLखौ खिथेर लाबाय दा बे मोनसे रोखोमनि जोंनि फिउचारा भिक्टिम बे ननसेन्स टाइप लिडार जानानै लिडारनि रलखौ लानो रोङा ननसेन्स टाइप इरेसपन्सिबल खोथाफोरखौ बुंलाबायो सासे लिडारा माबायदि जानांगौ फालाय सासे लिडारा खोथा लाखिनांगोन हायाबा दाहोन हायोब्लासो होन कमिटमेन्ट इज कमिटमेन्ट गावनि लाइफखौ होनानैबो कमिटमेन्ट खालामनांगौ आं बेबायदि जाजानो लुबैया खारन बियो गायजाजेननायल' बर' हारिया दिनैसिम अन्थाइ इथा होजेननायल' दा बेवहायनो जुदि बेबायदि गुनजेरा अरोब्ला आनवान्टेड एलिमेन्टआ पारासाइटफ्रा बिजादा हाबनानै थायोब्ला जोंनि भबिष्यतआ माबायदि जागोन दा बिथांमोननि फाउन्डेसन होनायाव भबिष्यतनि फिसाफ्रा माबायदि गोजौ थाला लुखोलांगोन दा बेनो BPFनि प्रथम फाउन्डेसनानो रंखा UPPLआ गोदान सिफायनानैसो लुफैफिनदों आरो दा नै UPPL लुनायखौ BPFआ खनसेनो जोफ्रुजोबनानै बे गोदान बेलाय माबासो जाहैबाय बै सागोर सेराव बालायाव गथ'फोरनि न' लुनाय बर' जाथिखौ फानग्रा आसोल बेफारिया सोर ओरै जादों आं रावखौबो बेफारि होनो लुबैयाखै दा बांद्राय पलिटिकेल अब्लिगेसना बे जिनिसखौ लिड खालामदों प्रमद बर'आ गाज्रि नङा बिथांनि मावनाय आदब खायदाफ्रा मोजांमोन दा मोजांखौ जों आजावनांगोन गाज्रिखौ जोङो नेगेट खालामनांगोन हाग्रामा बिथाङाबो बिराद मोनसे गाज्रि अबस्थायाव जिबायदि रल लादों बे हारिनि थाखाय एसे मोजां मोनबोदों दा सिगांनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै फोसाबनानै साबसिन जानो नाजानांगोन दा बेफारनि खोथाखौ आं होनो थांला दा ससियेल मिडिया बेनोल'सो सोलियो बिश्वजितनि बेलायानो जा प्रमद बिथांनि बेलायानो जा हाग्रामा बिथांनि बेलायानो जा बिथांमोना मोनसे जिनिसखौ सब समाय रैखा खालामनांगोन जे जायखौ गाव बुंदों बेखौ मोजाङै स्टाडि खालाम बर' हारिनि भबिष्यतआ मा जुदि ST खौ बिथांमोननो होनाय जायोब्ला
एसटिआथ' बिदि बिदलाबायनानै आन्दलन खालामनानै मोनलाबायनाय बुस्थु नङा बेखौ जोङो थेवबो बायसान्स जुदि जालांमारोबा एसामिसफ्रा मोनसे भुल धारना खालामबाय बिसोरो बिथांमोननि एसटि बिनायनि मेन खारना एक्सुवेलि आं मिथिनायाव एसटिफ्रा जे उमुक प्रिभिलेज मोनदों सुबिदा मोनदों बे नङा बिथांमोना सानदों जे आसामा एसटि स्टेट जायाबा हयथ' बै मियाफ्रा आसामखौ लासै लासै गाग्लोबसिगोन दा बेनिफ्राय रैखाथि मोनोबा एसटि स्टेट जायोबा बिसोरहा बाहाय जेबो जायगा गैया बिथांमोना बे खोथाखौ रं दा नोङो आदिबासिफोरखौ एसटि खालामोब्ला एनबो दङ तालुकदारबो दङ बाहाय नोङो खुनु डिस्टिंक्ट टाइटेलानो गैया दा सोरो तालुकदार बेंगलि कमिउनिटि ना राजबंशीनि कमिउनिटि नों बेखौ बोरै हमनो हायो इन्डियाया फैनानै बावहाय गासिबो एसटि जाजोबगोन बहा एसामिसआ थागोन बहा बर' ट्राइबेला थागोन कार्बि ट्राइबेला थागोन रावबो थाया जों गासिबो गोथाङैनो गोथैसो जागोन दा बेखायनो बे पलिसिखौ बिथांमोना गारनांगौ दिस इज एक्सुवेलि थार्ड अर फोर्थ अप्सन फार्स्ट अपसना जाहैबाय थाखानाय ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनांगौ आच्छा 125th जि एमेन्डमेन्ट 2009 बेयो बेसेबां गोनांथि बेसे प्रयोजन बिटिआर बा बिटिसिनि थाखाय बेजों मा लाब जागोन बर' हारिया डाइरेक्ट फाइनान्स खालामो औ डाइरेक्ट फाइनान्स फैयोब्ला दालाय जोंना अट'नमास मोनसे 6 शेड्युलनि प्रभिजनखाथ' अट'नमास माने गाव खुंनो हानाय गावहानो एसेम्बलि कार्बि आंलंआव डिमा हासावआव राभा हासङाव कमलकापुराव जोंनि एखे लेजिस्लेसार बै इएमफ्रा लेजिस्लेसार आयेन बानायनो हायो बिथांमोना बे आयेनखौ बिथांमोना लानानै गभर्नरनो एप्रुभ खालामनानै बेखौ मावनो हायो थारमाने बे मोनसे रोखोमनि स्टेटआनो बिराद पावारफुल मोनसे भारतनि संबिधानाव मोननाय 6 शेड्युलनि मोनसे बे आवथाखौ जोङो प्रिजार्भ खालामनांगौ दा बावहाय जों जेबायदि मोनदों दा बावहाय जुदि फाइनान्सआ फैयोब्ला डाइरेक्ट बावहाय स्टेटनिफ्राय बेसे फैयो जानो हागौ मर पावार मोननाय बायदि जाबाय मर पावार बिराद पावार मोननाय जायो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आङो बिटिसि एकर्डखौसो इमप्लिमेन्ट खालामगोन बिटिआर एकर्डखौ खालामनाय नङा दा बेनि खोथायालाय ओरैनो बुंनाय नामाव बुंदो आं बिटिसि एकर्ड खालामदों आं मानो बिटिआरखौ खालामो दायित्वखौ सोर लागोन बेनि बिबानखौ सोर लागोन हाग्रामाया लानांगोन बिटिसिनि मोजां दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालाम आरो बिटिआरनि मोजां दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनानै नोंनो बोलो गोरा बिथाङा डाइरेक्ट माने डिनाय खालामदों ना बियो रं बिथाङा होनदोंब्लाबो बे खोथाखौ बियो टेन होनाङा होननाय नामाव आं होनबाय जोंनो 125 एमेन्डमेन्टआ जुदि जायोबा जोंनि थाखाय मोजां बर' जाथिनि भबिष्यत फिउचारखौ मोजां एबस' दिल्लीयाव थांनो ओंखारदों माने आन्दलन खालामनो थाखाय बेखौ लानानै बेसे रिलिभेन्ट दिनैनि तारिखाव बेसे प्रयोजन दा दिस इज भेरि माच रिलिभेन्ट बियो जोबोद प्रयोजन जे जिनिसा जोंहा मोननांगौनि फारियाव दंखायोबा जों बेखौ फिनानै लागोन आदाय खालामनानै लागोन दा बेवहाय हाग्रामाया मदद होनांगोन गासै बर' रायजो राजानि दा बर'फोरानो जे खावनै जानानै दङ हसारै नोंथां बेनि बेलायाव बर'फोरानो थब्ला खावनै गावस्रानानै दा जेरेखम एसटिनि बेलायाव जों फ्राय ज'आनो जाबाय दा बेबोथ' जोंनि मोनसे मोनथायसो ना बिपिएलनि आच्छा बिपिएफ राजखान्थि हान्जाया मान लस जागोन जुदि 125 एमेन्डमेन्ट जायो जेबो लस जाया बास प्रेक्टिस मेटार आइ एम हाग्रामा महिलारि वाइ शुड आइ बदार व्हाट इज डान इन बिटिआर एकर्ड आइ विल डु व्हाट आइ डिड दा बेबायदि लाबा बोरै जानांगौ जाखो दा बेनोथ' गाज्रि बेनोथ' गाज्रि बेखायनोथ' जोङो गुरै जानांगौ बेखायनोथ' जोङो नरम जानांगौ आङो होनदों प्रथम आङो इउपिपिएलआव जइन जाबा मोननैसो खोथाखौ आङो लादों जे गेदेरफोरखौ आं मान होगोन उन्दैफोरखौ आं अनगोन बेनो जों बयबो हारिनि बान्दासो जों हारिनि दाहोनासो इएम जानाया एमसिएलए जानाया बिटिसिनि चिफ जानाय सिएमआ बे राजानि मासि नङाथ' बियो 5 बोसोराव आंनो रायजो राजाया मावनो दायथ' होदों आं बेखौ एखे मोखां सोमलायथारनोसै जानजि खाफ्राथारनोसै जेसे हायो एसे आं मोजांखौ मावनोसै 5 बोसोरनि उनाव जेनफिननोबो हागौ थाबाथ' मोजां वेल एन्ड गुड दा बेफोरखौसो लानांगौ जोंना माबा देरहानाय लोगो लोगो दासो मोनथारदों आंनि मासिखौ दा आं मोनबाय नालाय आं गोसोबायदि खालामगोन हु आइ दा बेफोर जिनिसखौ माखासे जोंनि बै वार्कारफ्राबो बिराद प्रभक खालामो लिडारफोरखौ लिडारफ्रा बेखौ हेन्डेल खालामनांगोन आफ्टार अल इउ आर ए लिडार ओरैनो नोंथांमोना बुजिबाय मोना गेदेर गर्जन मोसाहारि सार बिथाङा मा फोरमायखो थारैनो बिथाङा जितु बर'सा खौरांनि जाय जार्नालिस्ट रुंगुल बर' बिथांनि सोंथियाव बिथाङा कारेक्ट माने एन्सारखौ होदों आरो थारैनो सैथो बाथ्राखौनो बिथाङा फोरमायदों जितु दा जोंनि थासारि बे थासारिखौ लानानै जोंनि दा थाखानाय जायफोर ट्राइबेल माहारिफोर जोंनि हारिनि गेजेराव ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव जितु मोनसे गिखांनाय जाय मोनद' हारिया थारैनो एसटि जायोब्लाथ'
माने थाखानाय एसटिनि गेजेराव आरो गोदानै एसटि थिसनबावोब्ला बे माने खैफोदा जाखागोन माने खहाया जाखागोन आरो बिराद माने बिपदाव जाखागोन बेखौ जों बयबो मिथिखायो मोनदांखायो दा बेखायनो नैबे बुस्थुआव जोंनि इन्टेलेक्सुयेल माखासे दैदेनगिरिफ्राबो सापर्ट होनांगौ एक्सुवेलि दायोथ' जिहेतु सिसिटुआ जाय गासै 26 गौथुमफोरा बा जाय 14था ट्राइबेल माहारिफोरनि जाय गौथुमारि 20 गौथुमफोरा दा मोनसे जथायनानै सिसिटुआ बे माने स्ट्रंलि नाजागासिनो दङ आरो मोनद' हारिनि एसटि होनायखौ हमथानायनि थाखाय दा बेखौ सापर्ट होनांगौ जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायथ' रोखा रोखा फोरमायदों बिथांमोना होनोबो होननो हाया आरो होआबो होननो हाया मानोना बिथांमोना पावाराव थानाय हिसाबै डाइरेक्टलि मोननैबो बिथिङाव बिथांमोना क्लियार बाथ्राखौ फोरमायनो हाया जुदि होयो होनोब्लाबो बिथांमोना जाय थाखानाय एसटि रायजोफोरा माने बिथांमोनखौ माने स्ट्रंलि एक्सन लागोन आरो होआ होनोब्लाबो बै एसटि डिमान्ड खालामग्राफ्रा बिथांमोननि सायाव एक्सन लागोन दा बिथांमोना माने गारदिनि खोथा दङ माने गुन्दै जानायनि खोथा दं नालाय बेखायनो सोरखाराव थानाय हिसाबै बिथांमोना मोननैबो बाथ्राखौ क्लियारै फोरमायनो हाया दा नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो लुबैयो बा मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो